खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअखौथ' नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नायनानैहा मिथिखाबाय दायो आङो थांनो ओंखारदों हासबेन्डनि थाखाय चिकेन रल लायनो आरोना ओमफ्राय आरो मोनसेया जाहैबाय बिदिनो आंहा माखासे गाननाय जोमनाय जिफोरा कुर्ताफोरा बेफोर माने एसे गेदेर गेदेर जादों आरोना ओमफ्राय बेखौ माने एसे फिसा खालामनो माने सुसेबनो थाखाय लांनो नागिरदों ओमफ्राय आरो मोनसेया जाहैबाय आगै मथुनो गेस हैनांगौ आरोना बिना गेसा जोब्बाय ओंखामखौनो संजाना जानो मोनाखैनो बेसेरा बिनि थाखायनो माने आगैनोबो गेस हैनांगौ दायो जों आइजों आंजों थांनो ओंखारदों बेनिफ्राय दायो थांबाय थानोसै ओमफ्राय हासबेन्डआ माने जोङो साननै सानथाम बिदिनो थांनानै माबा माबि खामानि बिदिनो अबबा आगैनो मायबा हैनाय मायबा मानाय बिदिनो थांबाय थानानै माने बिदिनो रेस्टुरेन्टाव बिदिनो कफि साहा माबा माबि जाहैबाय थानाय जादों ओमफ्राय अन्थावथावनो बिसोरा हासबेन्डआ माने गरम होनना गावबो थाङा नालाय ओमफ्राय दा बिनिखायनो आङो दिनैहाय बिनि थाखाय माने चिकेन रलबो लाबोफानोसै ओमफ्राय आगैनोबो गेसखौबो हैनोसै आरोना बेनिफ्राय आंनि खामानियाबो मावबोनोसै खामानिया बेनो जेन'बा आं दानि बुंखांबायना कुर्ता फिसा खालामनांगौ दङ बेखौ थांबाय थानोसै दायो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम दायो नै जोङो सालबारि मोनफैबाय मोनफैनानै जोङो आगैनोबो गेस सिलिन्डारखौबो रुमसिम होना फैबाय आरोना आगैया बेसेरा दिनैहाय गेस गैयिनि थाखायनो माने संफुबाय थानायावनो जोबना होनानै माने जेबो बिदि मोजाङै संना जानो मोनासैनो आगैया दिनैहाय बिनि थाखायनो जोङो गेस सिलिन्डारखौ होब्रबनो फैदोंमोन नालाय दायो होनानै फैबाय आगैनि रुमसिम बिनिफ्राय दायो नै जोङो रेस्टुरेन्टाव हाबफैबाय बिनिफ्राय नै बिथिंजा आगैया जोंखौ केमेरा लागासिनो नै ओमफ्राय आइजों आंजों एसे फट' लागासिनोमोन आरोना बेनिफ्राय हासबेन्डनि थाखायबो चिकेन रल अर्डार खालामनानै दायो गुदुं गुदुं पुरा हैनोसै आरोना ओमफ्राय जोंबो माबा मोनसे जानानै थांनोसै ओमफ्राय हासबेन्डआ न'आवहा दङ बेखौबो लेंदोंमोन जोङो मालाय गरमनि थाखायनो ओंखारनो नागिरा ओमफ्राय नोंसोर थांना फैहैदो मानोथो सानै साथाम थांबाय थानो होननानै माने आइजों आंजोंखौनो एंगार हरबाय आरो दायो नै सेल्फि लागासिनो जोङो ओमफ्राय माला मोनफैयो दसे नेथ'नोसै एसे टाइम नांगौना संब्रबनानैसो हरो नालाय खालामब्रबनानैसो हरो नालाय बिराद टेस्टि जाखायो आरोना फैदावनानै फैबाय थाग्रा जाबाय जों आगैजों आंजों सालबारि फैबा बेयावनो हाबबाय थाग्रा जाबाय जों दाना फानदों ना मा फुरनो ओमफ्राय लाइटआ मोखाङाव नांबाय थायो माबाया खायमाया सिंनिया मा होनदोंमोन बेयो केन्टन नुडल्स केन्टन नुडल्सलै चिकेन केन्टन नुडल्स मा नाम थायो जेलि नामा आं इथिंनिफ्राय लानि र' ए सानैबो नाहर फट' सामफ्रामबो गुमैखौ गारना जाफैबाय थानाय जादोंलै एबार फैबाथाय गुमैखौ लाबोफानांसिगोन गोथाव टेस्टि जादों खम जादों गोदैया बिबावबानो होगोन माबाखौ सिनिखौ नांगौ हो सिनि एसे नांगौमोन आदा सिनि एसे नांगौमोन एसे खम जादों Belum aku pak. Oh. Mangi dia. Oh betul. Itu udah nih. Sudah ibu macam apa? Tôi mới tưởng tôi dậy thôi. Udah mana lagi? Apa खानायखौ खाथुमनानै लाबाय ओरैबायदि गरमखा माने आङो खानायखौ माबानायखाय लोबनायखाय एगारलांदोंमोन आरो दानि बारा रानस्लाबिखाय खाथुमना लाबाय थादों आङो दानि ओंखाम संनायाव ओमफ्राय थाब रानाखै ओंखायनो आङो एगारना थांबाय आरोना ओमफ्राय मोनफैबाय दायो न'आव जोंथ' पुरा फेटाफुट जाबोबाय उदै बुंबाय ओंखाम जायाबाबो जासिगोन ओमफ्राय हासबेन्डनि थाखाय नै लाबोबाय रल दहायनो बुंखादोंमोन ना आङो हासबेन्डनि थाखाय रल लायनो थांनो नागिरदों होननानै नै
औ मोननैबो नोंनि जों जाखाबाय हागोन ना हायाबाबो जानांगोन नोङो नोंनो जेबो लाबोआ होनना दाय जाबाय थायोना मोननैखौ खुलिनि नोंसोर जाखानांगोन नङाबा बया जागोन ना टेस्टि जागोन नाङा नाङा आं हाला जानो बापरे आं दा जानांगौबा उदैया थुमनो बेब्रुगोन चिकेन चावमिन जादों मा कफि लोंबाय एकदमबारे मोननैखौबो खेवखाबाय आं गुसु जाथोंसैनि बेसेबा गुदुंखा वाव टेस्टि फैखादों माबायानो नों रल जानो चिकेन रल जाया इफोरखो ओंखायनो जासियाखै आङो माया एसे जानाय होनबा जाफैया मानो जेबो जायाखै कफिल' लोंदों जाया मानो जानबा जाया जाफैसै जानो ट्राइ खालामनानै थांनाय सुरिलायनो मा लाबफालाय गोथाव उखैनानै थांबाय एबार एसे नो साफाखा इखौनो थांगाया माबा गोथावथार जागोन बायदि मोनदों टेस्टिथ' जाखागोनानो ना टेस्टि जाखायो इयाव संनाया बिराद गोथाव संखायो आयु दाखालि जानानै गम मोनदों जोङो आगै मथ'जों आंजों जाहैनायावनो गम मोनदों आं ओरैबायदि टेस्टि ओंखायनो आं नों बिराद मोजां मोनो इयो चिकेन रल बिदिनो बेनि थाखायनो आङो लाबोबाय आरो टेस्टि ना सोरनि थाखाय मोनजाखो बेटा जाला आं हाया जानो दा आं नों जानोबा नों खोन्थालायनाङा दालागि खुगासिगौमोनसो आङो आगैयाबो पुरा जाना थांखांबाय गोरनासो जाखाबायनो ओमफ्राय दा हराव ओंखाम जाहैलानो बेबो ओमफ्राय मायाथ' जेबो जायासै कफिल' लोंदों ओमफ्राय जोंल' आगैया माबा मा होन्दोंमोनथाय बेखौ बावबाय आं नामखौ माबा मोनसे जादो इयो उदैया बुंखाबाय उदैया फिसा नालाय टिक्लु मानसिनि ना नायग्राफोरा जानो लुगैलायबाय लुगैलाबायो नामा बयबो जाखायोना बयबो जाखायो आरो खाथिफोरावनो आजिखालि मोनलाबायखायोना जेरावबो ओमफ्राय मा होनो आं मोनसे खोथा बुंनो सानदों आरो सानैसो आब' जानाय आरो आंनि आगै जानाय माने आंखौ बुंहरगासिनो आरो नों जाबाय था नायदावबाय थानाङा आं रायलायबाय थागोन माने मा होनो सानैसो आगै जानाय ओमफ्रायो बिनानाव जानाय बिसोरो माने आंखौ सोंहरदोंमोन आरो सोंहरदोंमोन माने आंनिफ्राय माने मिथिनो लुगैदों आरो ना खोन्थाहरजानो लुगैदों आंखौ ओंखायनो आङो बुंना होनोसै आरो ना माने बिसोर बुंहरदो आब' जोङोथ' चेनेल खुलिनायाबो गोबाव जाबाय ओमफ्राय माने इउटुब चेनेल खुलिनायाबो गोबाव जाबाय आरो ना इउटुब चेनेल खुलिनायाबो गोबाव जाबाय ओमफ्राय साबसक्राइबारबो बारिया भिउबो फैया भिडिअखौलाय होबाय थायो गेजेर गेजेर इदि होनना होनदों आरो ना सानैसो आगैमोना आरो सासेया होनहरदों बोरैहाय माबायदि भिडिअ होबाथाय बांसिन माने मोजां जायो भिउ फैयो बेफोरखौ खोन्थाहरना आब' प्लिज होनना आंखौ माने कमेन्ट खालामहरदो आरो ना ओमफ्राय आं बोरै रिप्लाय होआलासिनो थानोना आंबो माने इमानखिनि मिथिया थेवबाबो आं जेसेखिनि मिथिना मोनबाय बेखिनिखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन आरो ना माने सिगाङावबो आं बुंखाबाय आरो ना सिगांनि भिडिअफोरावबो आं बुंखाबाय थायो नोंथांमोनखौ साबसक्राइबार बारायाखै ओमफ्राय भिउ फैयाखै होननानै माने भिडिअ बानायनायखौ बन्द खालामनाङा आरो ना नों जिथु थांखि लानानै इउटुब चेनेल खुलिदो बेखौ माने बिदिनो होबाय था भिडिअ जोंबो जिर'निफ्रायसो उनथिबोखानाय नालाय जिर'निफ्रायसो स्टार्ट जाखायो बयनियाबो बिनिफ्रायसो एसे नै आंहाथ' 2 इयार्सआनो जालायनोसै ना नै दा 21आव मेनि 21आव दा नङा मे नङा जुन दायोथ' जुनसो ना नै जुननि 21आव आंना पुरा 2 इयार्स जानोसै आरो ना जानोसै माने जाबायानो हमना ला बे मायावनो दोनथ' नै माबा जाबायानो 8 तारिख ना दिनैहाय 21आव जोंनिया इउटुब चेनेला पुरा 2 इयार्स जानोसै आरो दा जितु नोंथांमोना नायगासिनो गलापि बर' आंनि चेनेल बेयो माने 2 इयार्स जानोसै होमबाबो दाबो 30Kआनो जायाखै नै जाहांसो आरो ना ओंखायनो माने नोंथांमोनाबो धैर्य थानांगोन आरो ना 2 इयार्स जालायलायनोसै थेवबाबो दाबो 30K खालामनो हायाखै दासो जायां आरो ना बेबो नोंथांमोननि अननायाव ओमफ्राय ओंखायनो माने नोंथांमोनाबो माने फटनो माने दावखोगोनखौ माने माबा नाङा आरो ना लासैनोसो जालाङो नालाय ओमफ्राय हार मानिनो नाङा आरो ना होबाय था भिडिअ ओमफ्राय बिदिनो लासैनो मिथिलांबाय थाबाथाय आरो नोंनि भिडिअफोरखौ जुदि फसायलांबाय थायोबा लोगोफोरा बयबो होमबाथायथ' आरो आग बारायखागोनानो बेखौ आरो बुंनो गोनां गैया आंनिफ्राय बेनो भिडिअ होनायफोरखौ गारनाङा जायफोर आंनाव सोंहरबाय थायो भिउआनो फैला रावबो नाया
इदि साननानै माने भिडिअखौ होआलासिनो थानाङा आरोना गोसो बायनाङा बायफ्लाङो आरोना जि थांखि लानानै चेनेल खुलिदोंमोन जुदि सापर्ट मोनाबा एसे गोसोआ बायनो नागिरो आरो आंबो मिथिगौ आंबो गेजेराव बेबायदि फार्स्ट खुलिनायाव जादोंमोन नालाय दा नै जोंखौथ' रावबो सिनाय मोना जोंथ' जेनेबा नर्मेल मानसिसो नालाय जेनेबा सोरजोंबा बयजोंबो माने सिनाय जाखानाय मोखांबा सिनाय जाखानाय सेहेराबाथाय जेबो टेनसन गैया आमुखसो सं होननानै माने थांनानै हाबैना नायखायो आरोना खिन्थु जोंथ' बेबायदि नङाना बयजोंबो सिनाय जानाय नङा जोंखौ दा इउटुब चेनेल खुलिनायखायसो नोंथांमोना सासे सानै सोरबा सिनायो ओमफ्राय बिनिफ्राय भिडिअखौ मोजां मोनलांबाय थानायखायसो नायो दा जिखिनि नोंथांमोननि अननाय मोनगासिनो ओंखायनो माने जायफोर आंनाव सोंहरदो बिथांमोनाबो माने इदि सिन्था खालामनाङा आरोना दुखु जानाङा मानो फैयाखै होननानै माने नोंनि खामानि मावनायखौ मोजां मोनलांबाय थाबा नोंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनलांबाय थाबानो बयबो नायबाय थागोन आरोना गतिके मोजां मोनजानायखौ मावबाय था आरो माबायदि भिडिअखौ बिथांमोना नायनानै मोजां मोनो फेमिलि ब्लग ना मा बिदिनो जायखिजाया माने बबे भिडिअ बांसिन भिउ फैयो बेखौ नायनानै माने बेबायदि टाइपनिनो बानायनो नाजानांगौ आरो बिदिल' नङा माने गावनि गोसोनि खुसि बायदिबो बानायनांगौ गासिबो माबायावनो माने गुबुननि मोजां मोननायखौल' बानायनो नागिरबा जानाय नङाना निजे माखौ मावनानै मोजां मोनो बेखौबो मावनांगौ आरोना स' बेनो आंनि बुंनांगौआ मा बुंखो आं निजेनो मिथिला बोरनो बुजिखोना बुजिदिया बेनो आरो हार मानिनो नाङा भिडिअ बानायनायखौ गारनो नाङा बानायबाय था भिउआलाय सानसे नङा साननै नङा दिनै नङा गाबोन नङा माब्लाबाबोथ' नों मोजां खामानि मावलांबाय थाबा फैगोन ना माने गोसोआव हमथानाय थानांगोन आरो माने माबा थानांगोन आरो धैर्य थानांगोन आरो बारा बुजायनो रोंलायलाङा आंबो जादोंना जायाखै मिथिला बेखिनियानो आंनि बुंनाया धैर्य था आरोना जालांबाय थागोन लासै लासैसो जालाङो नालाय बिराद गोलाव बखिखाबाय खोमा आङो ओमफ्राय बेनो जानो हाबावगोन ना बेखौ जाबावदो ओमफ्राय ओंखामखौ दा 10ता 11तासोआव जाबानो जागोन हरनि ओमफ्राय बेनो दिनैना भिडिअआ बोरायनो जोंथ' थाङै जाहैबाय थायो ओमफ्राय हासबेन्डनो लाबोना फैबाय न'आवनो चिकेन रल मैया होनजानायखायसो दिनै लाबोदो बिदि जेबो नङा आंबो मानो मैयाबोथ' आं लाबोना होफैदों ना थान्दा लाबोना होफैदों आङो एसे आरामनो बेखिनियानो भिडिअ बानायग्रा नालाय ससेबाबो भिडिअ लाबोनो लुगैयो होनो मोनाबाथाय माने निजेनो मोजां मोना आरोना होबाय थादावग्रा नालाय दिनै भिडिअ होनो मोनासै होननानै बोरैबा उसु जाबाय थायो ओंखायनो ससेबाबो लाबोयो आङो स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरो नों माबायदि मोनखो रलखौ जानानै मोजां मोनबाय बेखौ जानो हागोन नाला खनथ' जादों बेना उदैया फिसानानै माउदि होनोखो दाउस्रि उदै नामा औ थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय 30K जाथारनोसै थाबनो खालामना होदो नोंथांमोना जोंनि फेमिलिखौ 30K स' बेखिनियानो गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जोबजासिम नायनायनि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअजों बयखौबो थाबैनो लोगो मोनफिनगोन स' बेखिनियानो लाइक खालामना हो भिडिअखौ मोजां मोनदोंबा आरो कमेन्ट मोनसे खालामहर स' बेखिनियानो नों मा जेबो बुङा जेबो जेबो रायलाया होनना बुंबाय थायो आंखौसो बुंया मानो खम रायलायो होनना बिदिनो भिडिअनि अनगायै बाहेरावबा मा एदावबाय थायो खिन्थु भिडिअआव फैबाथाय खुगाया बन्द गावानो होनबाय थायोबा आं होनबा आरो डाबल जायोना फुसा नंमारगौ खोमा आंनो बुंनो चान्स होआ खोमा मानो होनबा आं एकदम बार बुंलांबाय थायोना स' बेखिनियानो दिनैनि भिडिअआ बाय बाय बयनिसिमबो बाय